जाहैबाय बर'नि सेथि धोरोमा बाथौ नङा। बाइबेला बे बाथ्राखौ फोरमान होदों। बड' ख्रिस्टियान कार्टुन इउटिउब चेनेलाव बाथौ धोरोमखौ बर'नि गुदि धोरोम नङा होनना फोरमायथि होनानै भिडिअ हगारनायनि सायाव दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी आरो गौथुमारि नेहाथारि गुनेश्वर स्वर्गियारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों दुखु मोननाय फोरमायनानै माखासे खोथा फोरमायथि होदों। खुलुमबाय। गिबियावनो निउस पर्टेल नायगिरि गासैनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जों दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय मावखुलियाव जोङो प्रेस मिट खालामनो हांख्रायनाय जादों नोंथांमोनखौ आरो बिनि आगोलावनो गासैनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ हरग्रोदों। दिनै प्रेस मिटखौ लिंनाय जादोंमोन बर' ख्रिस्टियान कार्टुन चेनेलाव जा मोनसे बाथौखौ लानानै जाबायदि मोनसे भिडिअ खालामगासिनो दङ आरो बेनो जाहैबाय बाथौआ बर'नि गुदि धोरोम नङा, बेबायदि बाथ्रा बे चेनेलाव नुनाय जादों। आरो बे चेनेलनि थ्रुयै बिथांमोना गोबां फोरमायथि होनानै बाथौ धोरोमखौबो बर' हारिनि गुबै धोरोम नङा बिथाङा बुंनायनि जाहोनाव दुलाराय बाथौ गौथुम बा धोरोमारि आफाद हिसाबै जोंहा बेवहाय बुंनांगौ थानायखाय जों दिनै प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायनो सानदों। बिथांमोना ख्रिस्टान धोरोमखौ लानानै जेरैबायदिहाय फोरमायथि होलांदों बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया, नाथाय जोंहा बुंनांगौ थायोब्ला बेनो जाहैबाय बाथौआ बर'नि गुदि धोरोम नङा होनना बुंनायाव जों बर' माहारि हिसाबै बेवहाय जों गोबां बुंनांगौ थाहैबाय। आरो बिथाङा जा बर' ख्रिस्टियान कार्टुन चेनेल खुलिनानै बाथौ धोरोमनि सायाव बर'नि गुबै धोरोमनि सायाव जाबायदि फोरमायथि होलांदों, डेफिनेसन होलांदों, बेयाव जों गौथुम हिसाबै जों गोबां बेवहाय दुखु मोनदों। बर' फिसा हिसाबै जों दुखु मोननाय फोरमायदों। मानो होनबा बिथाङा जाबायदि इउटिउब चेनेल खुलिनानै बर'नि गुदि धोरोमखौ बेबायदि हांगार फोननो नाजानाया जोंनि थाखाय जोबोरैनो दुखुनांथाव जादों। मानो होनबा जों बर' फिसा हिसाबै जों गासैबो मिथिगौ बर'नि गुबै धोरोमा मा होननानै बुङोब्ला दिनै बर' रायजो राजाफोरनि खुगायावनो बेयो ओंखारो, बर'नि गुबै धोरोमानो जाबाय बाथौ धोरोम। दा ख्रिस्टानखौ लानानै गोबां बाथ्रा बुंदों, जों बेवहाय मोनसेबो बाथ्रा जों बुंनो सानाखै। मानो होनोब्ला दिनै जोङो धोरोमारि आफाद हिसाबै बा मोनसे धोरोमा मोनसे हारिनि थाखाय गियाननि न'खर बायदियै बेबायदि मोनसे हारिमुखौ फोथांना लाखियो। राव, थुनलाइ, आसार खान्थि बे गासैखौबो मोनसे मोनफा मोनफा हारिया फोथांनानै लाखियो। थिग बेबायदिनो बर' माहारिनि गेजेरावबो जों गोजामसिन गुदिसिन धोरोम होननानै बुङोब्ला जों बाथौ धोरोमखौनो बर' माहारिया जों बजबनानै लाबोदों गोदोनिफ्रायनो। आरो बे दिनै जों गोदानै दिनै बाथौ धोरोमा बर'नि गुदि धोरोम नङा होननायावसो दिनै दुलाराय बाथौ गौथुम बा धोरोमारि आफादफोरा बेवहाय गोबां सोंथि सिखारदों। मानो होनब्ला जोङो एथ' मोजाङै दङ जोंनि गेजेराव, बर' माहारिनि गेजेराव दिनै गोदानै बेयो जे बर'नि गुबै धोरोमा बाथौ नङा होननायावसो जोंनि गेजेराव गोबां सोंलुफोरा सिखांदों। बे बाथ्राया मानो जादों, बे मानो जानो मोन्दों? बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बिथांखौ खावलायनो सानदों जे बे जाबायदि बिथांनि चेनेलाव जाबायदि फोसावदों, जाबायदि बुंदों, बेखौ 24 घन्टानि गेजेराव बिथाङा बोखांनानै लानांगौ। आरो जुदि बिथाङा बे चेनेलनि गेजेरजों बुंनाय बाथ्राफोरखौ जुदि बोखांना लायाब्ला जों गौथुम हिसाबै जोङो बेखौ आयेननि खाथियाव जों राहा लानो गोनां जानो हानाय। बेनिखायनो बिथाङा दिनै धोरोमारि आफाद हिसाबै बिथांखौ खावलायदों आरो बिथाङा जोंनि खावलायनाय लेखा गासै जाबायदि मोनसेल' बाथ्रा बुङाखै, बेवहाय गोबां बिथांनि चेनेलाव नायोब्लानो खालि बाथौ आरो ख्रिस्टाननि जाबायदि बाथ्राफोरा ओंखारनाय नुदों। बियो बर'नि गेजेराव मोनसे दाङाबाजि लाबोनो
नाजानाय बायदि बिथांनि बुंनाय रावफोरा बेबायदि बुंनायफोरा ओंखारदों जाहाथे बेखौ जोंनि दिदोमै थानाय खौसेयै थानाय मोनसे सान्थियै थानाय बर' माहारिखौ जाहाथे बेबायदि हांगारखुना दावराव दावसि खालामा जाहाथे बेनि उननि समाव बेबायदि बेनिख्रुइ रासिन जुदि बेबायदि फोसावबाय थायोब्ला जोङो आयेननि खाथियाव जों राहा लानो गोनां जानो हानाय आरो बिथांखौ जों खावलायदों आरो ख्रिस्टान धोरोमारि ससाइटिनि गेजेरावबो बिथाङा जुदि गमामायैनो बेबायदि इउटिउब चेनेल खुलिनानै बेबायदि बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोननि ससाइटिनिफ्रायबो बिथांखौ बेबायदि चेनेलखौ बन्द खालामनो थाखाय खावलायहरनांगौ बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै ख्रिस्टान ससाइटि नोंथांमोनखौबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खावलायहरनाय थाबाय जाबाय सोंनो हागोन सोंनाय माने बेनि सायाव ना बेनि सायाव बुंबायानो क्लियारिफिकेसनखौ आच्छा बे बिदान्थिखौ लानानै दुलाराय बाथौ गौथुमा ओरैनो जुदि बे चेनेला बिथांमोननि फोरमायथिनायखौ दैखांना लायाब्ला नोंथांमोना माबायदि आवगायगोन उन समाव बे रोखाखा दुलाराय बाथौ गौथुमा 24 घन्टानि गेजेराव बिथाङा जुदि गासै बे भिडिअफोरखौ डिलिट खालामाब्ला आरो बे चेनेलखौ बन्द खालामाब्ला दुलाराय बाथौ गौथुमा जोङो आयेननि राहा लागोन जोंहा आसामाव 28 जिल्ला आफादफोर दङ बे 28 जिल्ला आफादफोरनि गेजेराव मोनफा मोनफा सदराव बिनि एफआइआर होनाय जागोन खुलुमनायखौ बावहरग्रोबाय बे चेनेलनि गेजेरजोंनो आंबो फंनैसो खोथाखौ बुंनो होननानै आवगायबाय गिबियावनो जिखिनि सासे इउटुबारा जोंनि बाथौ धोरोमखौ बर'नि गुबै धोरोम लानानै बिथाङा फोरमायनो थांनायाव जोङो गौथुमनि गासै मावथिफोरा बेयाव दुखु मोननायखौ फोरमायलायदों बिथाङा बे इउटुबनि गेजेरजों बिदि फोरमायलांगासिनो दं जे गिबियावनो बुंदों जे जोङो गुबुन गुबुन धोरोमफोर बेवहाय सोंखारिनो थाङा जे जोङो ख्रिस्टानिटि जिखिनि बर' दङ बे बर'फोरनि फारसे जोङो धोरोमनि सोमोन्दै खायसे खोथाखौ फोरमायनो थांदों आवगायदों नाथाय बेवहायनो बेबायदिनो गुबुन धोरोमखौ जे सोंखारिनो थाङा होनना बुंब्लाबो नाथाय बिसोर सावरायनायाव बे सोंखारिनाय खोन्थाफोरासो बेवहाय ओंखारहैदों जेरैहाय शिबनि खोन्थाखौ बुंदों शिबनि खोन्थायाथ' जोंनि बाथौ धोरोमजों रिलेटेड नङा शिबआ जाबाय बियो हिन्दु धोरोमनि बा इसोर दैबिक खान्थिजों सिबिनाय बे मोनसे इसोरनि इसोर बे बाथौ धोरोमजों जेबो सोमोन्दो गैया बेखौनो बाथौ धोरोमजों सरफा दोननानै बेबायदि सोंखारिनायाव बिथांमोना मिथियाव हसिनि बेबायदि खालामनायाव जोंहा दुखु मोनदों आरो फारसेथिं मोनसे खोथा होनदों जे बे इसोरानो जाबाय मानसिखौ सोरजिनाय जाबाय हा दै बार अख्रांनि गेजेरजों बे सुबुंखौ सोरजिदों बा मानसिखौ सोरजिदों आरो बे सोरजिगिरिखौनो जोङो इसोर होननानै जोङो सिबिनो थांदों दा बे इसोर होननानै सिबिनो थांनायाव बेवहाय जे जोङो बाथौखौ जे मोनसे धोरोम नङा बा बाथौखौ सिबिनो थांनाय जायाखै होनना बुंनो थांनायाव बिथाङा बेखौ बोरैहाय बुंनो थांदों जों बेखौ बुजि मोनाखै मानो होनब्ला हा दै बार अख्रांखौ सिबिनायानो जाबाय बाथौ धोरोमनि प्रिन्सिपल जोंनि प्रिन्सिपलानो जाबाय मा हा दै बार अख्रांनि गिरि बे बिनि सृष्टिकर्ताया बा सोरजिगिरियानो जाबाय आफा इसोर बोराइ बाथौ बेखायनो जोङो बे हा दै बार अख्रां बे मोनबानि गिरिखौनो जोङो सिबिनो थांदों फुजिनो थांदों आरो बेखौनो जोङो इसोर होननानै गाबज्रिदों बेखायनो जि समनिफ्राय जोंनि बर'फोरा दा बे समखौ बुंनाबो गोलाव जायो बेखायनो बे चेनेलाव आं एसेयाव लासिम थांला नाथाय बिथाङा जेरैहाय बे हा दै बार अख्रांनि गिरिखौनो इसोर होनना खुलुमदों बे इसोर होनना खुलुमनायावनो माने ख्रिस्टान धोरोमा बेखौ ख्रिस्टान धोरोमनिसो बियो धोरोमा जोङो गिबि धोरोमा जोंनि बर'फोरनि गेजेराव ख्रिस्टानानो गुबै धोरोम बेबायदि गायसननो थांदों नाथाय जों बर'फोरासो बेखौ बुंदों जे हा दै बार अख्रांनि गिरियानो जाबाय आफा इसोर बोराइ बाथौ आरो आफा इसोर बोराइ बाथौखौ सिबिनो थांनायाव जाबाय जोंनि बाथौ धोरोमा दा उनाव आरो बिथाङा गेजेरावनो होनदों जे जिसु ख्रिस्ट'आ माने धोरोमखौ फोसाबनो फैयो
गतिके जिशु ख्रिस्टखौनो जों सिबिनांगौ जिशु ख्रिस्ट'नि इसोर ओरैनो फंसे आरो गावनि खोन्थाखौनो आरो बोरैबा दान्थेनाय रखम जादों जे हा दै बार अख्रांनि सृष्टिकर्तायानो जाबाय इसोराब्ला अब्लानो जिशु ख्रिस्ट'खौ बोरैयै बिथाङा इसोर गायसननो थांदों जों बे खोन्थाखौ बुजिनांगोन दा जियानो जा जों बिथांखौ खावलायो बिथाङा खृष्टान धोरोमनि सोमोन्दै खृष्टानखौ फोसावनो थांनायाव खृष्टान धोरोमखौ गायसननो थांनायाव जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया खिन्थु बाथौ धोरोमखौ बर'नि गुदि धोरोम नङा गुबै धोरोम नङा होननायाव जोङो दुखु मोननो रोङा आरो बिनि सायाव बिथाङा रोंनो थाखाय मिथिनो थाखाय बा जोंनि बाथौ धोरोमनि जिखिनि शास्त्र जिखिनि खोन्था दङ गोदोनि बाथ्रा दङ बे माखासेखौ बिथाङा मिथिना लायोब्ला अब्लानिया मोजां जायो साबसिन जायो नङाब्ला ओरैनो आन्दाज सन्देह जुदि बाथौ धोरोमनि उल्थाय जुदि बुंनो थाङोब्ला अब्लानिया गोबां बाथौआरि बर' सुबुंखौनो दुखु होनाय जागोन दा दिनै खृष्टानाव थानायफोरा होनोब्ला जे बाथौआ बर'नि गुबै धोरोम नङा खृष्टानासो गुबै धोरोम होनना बुंनो हागौ गाबोननो जुदि गुबुन धोरोमाव थांनाय बले नै बले जोंहा बिष्णुआसो जोंनि बा नैबे हिन्दुआसो जोंनि बर'नि गुबै धोरोम होनना बुंनो थाङोब्ला बेखौ सोर बोरैहाय गनायनो हागोन दिनै बर'फोरा मिथियो आन्दाज सन्देह सोरबा सोरबाया गुबुनजों माने बुरखाय जानानै फानदाय जानानै गुबुन गुबुन धोरोमाव कनभार्ट जालांनानै बिसोर जुदि गावबा गावनि धोरोमखौ बे गुबुननि धोरोमखौनो बर'नि धोरोम होनना बुंनो थाङोब्लाथ' बे बोरै गनायथाव जानो बेखायनो बिथांखौ जों गुरैयै खावलायो जे बिथाङा बेबायदि फोसावनायनिफ्राय गोजानाव थानांगौ खृष्टान धोरोमखौ फोसावनो जोंहा बाजानो गोनां गैया नाथाय बाथौ धोरोमनि उल्थाय बुंनो थांनायाव जों जोबोद दुखु मोनो आरो बेखौ बिथाङा बेबायदि खामानिनिफ्राय गोजानाव थायोब्ला गाहाम जायो होननानै जोङो बाथौ धोरोम गौथुमनिफ्राय जों बिथांनिसिम गुरैयै जोंनि खावलायनाय थायो